this morning. You could go look for a Sunday. Oh, no, like her, morning sir. Oh, morning sir, money. Tolong bar. Nakai pura istri ni ulang bar tu beda ke? No, ulang bar ukar ber. Sir, beda. I am not son of stock. I am Gumur bosumatari. Ang ngthang ko regin kalamle haneni komoda dong. Are ang de college ni? Best box regin bilai. I don't know regin kumin chate. नोंथांमोनहा दानिया बयबो गावनि मेगनजोंनो नुनो मोनबाय जोंनि बे कपारेटिभ फार्माव खौसेजों जों माबायदि खामानि मावनानै दावगालांनो हाखो बे गुवार फोथारखौ नोंथांमोनहा माइ फाथो बेसर जेबो आबाद जाया होननानै ओरैनो गोग्लैसोनानै दोनोमोन आरो गावसोरबो बेबादिनो आंखालाव गब'नानै थानाङोमोन नाथाय बबे हा बेलाय मानसिया गोसो होनानै मावोब्ला आबाद जाया दिनै नोंथांमोनानोथ' बयबो गाव गावनि मेगनजोंनो नुनो मोनबाय आंनो साफा फिनहर बे कपारेटिभ फार्माव हाबनायनिफ्राय सोरहाबा माब्लाबा आंखाल जाफेरदों जायाखै जेनेबा आंखाल जाफेराखै आरो बिनिख्रुइ बांसिन सुजुग सुबिदाखौ खालामनानै होनो थाखाय आं नाजाबावगोन सोलोंथाइ लानाय गोग्गो देहा लाखिनाय बायदि बायदि सुजुग सुबिदाखौ गासिबो नोंथांमोननो फुरा खालामनानै होजोबगोन नोंथांमोननि बे सानफा एफा दावगानायखौ नुनानै माखासे मेगन गोजा मानसिफ्रा खायदा खालामगासिनो दङ जोंनि बे कपारेटिभ फार्मखौ सिफायनानै होनो थाखाय बिनि थाखाय नोंथांमोना थियारि जा आंजों हेफाजाब हो मेगा आं रनजित नोंथांजों गोबां खोथा रायलायनो आं नोंखौ बेयाव नागिरदों रनजित आं मानसिनिफ्राय नोंहा मा हेफाजाब नांगौ जायनि थाखाय आं दिनै बे बुब्लियाव फैनांदों बे मानसिया आंनिफ्राय दिनै हेफाजाब लुबैदों
Maybe Raja si Raja. Oh, Raja. Kana sang Raja. Khaburama, anjang jilu palisitu. Dad bini rang rupa don dulu degan itu. Hajab sang sasai. Nani, hepadap nanggu Raja, nani hepadap nanggu. Oh, jangan, tunjuk jangan. Abang jangan habis. Gedam sabtu dong, komit. You stupid, mana dia? Oh, I'm sorry, madam. Ang to horon horon. Tapi ni rasa kamu gimana, Pak? Kalau suka kita nasi. Tolong bara, saya beli begitu. Tapi, bukan berasa. Aku mau punima. Aku mau umat sejak. Pasal, dia. Pasal kalau itu kamu lagi nuasai. Ombak si orang. Okapura, ngezenian dia. Hai. Oblane. Accident day. Jangan mana gas sampai jangan bersalah lagi. Bersalah, ini nama. Okay, bye bye.